दहाय हेल' लोगोफोर नोंथांमोन गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरनाय जाबाय जा आं माने जोंनि कलेजाव दं बेनो जोंनि कलेजा नोंथांमोना जुदि माने मोजां मोनसे माने कलेजनि सायाव जुदि भिडिअ नायनो लुगैबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंहरनो हागोन ओमफ्राय जों माने दा टिभि टावाराव थांगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि अननायजों आरो सापर्टजोंनो दिनै 6K जानो हाबाय आरो 7K जाहांसै ओमफ्राय नोंथांमोननि अननायजों थाबैनो 10K जागोन होननानै आसा थिबाय आरो नोंथांमोना जेब्लायबो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आसा थाबाय अब्ला नोंथांमोन गासिखौबो लाभ इउ अल ओमफ्राय नोंथांमोना इथिं एसे नुखादों आरोना सानखौ एसे नुखादों जानो हागौ माने मोनासिगोन मोनाहां जाबाय जों जेजों थांगोन बेखौ लाबाय आरोना नै जोंना बाइकआ बेनो गैया नालाय माथो खालामबावनो दा गुवाहाटियाव जों बेजों थांगोन आरोना ओमफ्राय माने बिदि गोबाङानो लाजिगोन आरो टाउनाव सालायनो थाखाय नाथाय गैया नालाय माथो खालामनो लाजिनानैथ' लाब गैया नालाय दा नैबेनो आरोना साइकेलाबो ब्रेक सेक दंना गैया मिथिला मालायनिफ्रायसो लाथ'नाय दसे समनि थाखाय ओमफ्राय दा थांनानै आधा लामा ससेयाव ब्रेक हमाबासो जारला जागोन ओमफ्राय मा होननानै बुङो दा थांसै थांनानै ओमफ्राय दा 7 किल'मिटारसो थांगोन आरो जों साइकेलजों थांगोन ओमफ्य नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओ मेरे रांझे बता दे मेरी गड़बड़ी कर ले मुखबरी ना कर जोरा जोरी ऐसी प्रीत मेरी है निगोड़ी चुलबुली करे जो झकझोरी क्यों ना हेलो गाइस फाइनली मा होनना बुङो स्टार्ट जाबाय आरो जोंना जार्निया सलायजेनबाय ओमफ्राय बे मोनबाय दा साइकेलजों होलांसै आरोना राव होनलांलायनाय इयो ओमफ्राय जोंना नै कलेजनि गेटआ बेनो नोंथांमोना उनखै नुदों जानो हागौ बेनो जोंनि कलेजनि गेट देखो सावन आए रे मन हंसाए मितवा और सारी उम्र ना गवा दे मितवा क्यों सोचे बादल भरे हैं जबकि वो तो रुके हैं क्योंकि बारिश तो आनी है ना बिराद मेंबाय आरोना माने बिराद गोजौ दलं उनखै नायना लाबानो जाबाय बेखौ गाखोबोबाय ओमफ्राय बे जायगायाव माने बेफोरबायदि जायगायाव टाउनफोराव माने साइकेल होरि बाइक होरि सालायनो बिराद खस्थ' मानोना बिराद गारिनि भिर हाय केरालायसो मजा बेलेग ना ओमफ्राय दा थांबावनोसै बिराद भिर जायो सालायनो प्रब्लेम जायो एसे भिडिअआ माने बारा लाबाय थानो मोननाय नङा आरो ओमफ्राय मा होनना बुङो थांबावनोसै आरी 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 अब तो आ रही बारात अब ये आए मा होनना बुङो फाइनेलि थांगासिनो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय जोंना हरनबो गैया आरोना ओमफ्राय बेलबो गैया नै गारिफोरा नायना लादो बेहा भिरखा ओमफ्राय दा एसे मोजाङै आरोना टाउन एरिया ना जा साइकेल सालायनाया माने ओमफ्राय आखाइ फारसेफोरजों एसे खस्थ' जायो आरोना गारि थांलाय फैलाय बिराद भिर नालाय ओमफ्राय मा होनो दा थांबाय थानोसै हरनबो गैखाया आरो एसे बिल्डिंफोरा नै गाइस उरि बाबा हेल' गाइस फाइनेलि मा होनना बुङो माने एटिएम गंसे मोनदों बेयाव फैसा एसे बख'ना लानि लोगोसे एटिएमाव हाबनोसै फैसा एसे बख'नोसै नायना लाबानो जाबाय फैसाबो बारा गैखाया आरो एसेल' नै बे फिसा बुस्थु आरोना बेयावनो लाख थाखा हाबनानै थायो मा एसे आसरित बुस्थु फिसा मोनसेयावनो माने लाख थाखा हाबना थायो आरोना दा सोनोसै जल्दि जाहैनो फैबाय आरोना चुवेकनो 500 थाखा नायनाय 500 थाखा मोनसे बख'बाय दा लामायाव मेंनो हागौ नालाय मानसि जालांनो आरोना गाइस फाइनेलि माने बोलो होबाबो खारला आरोना जायगाया बिराद गोजौ नालाय हाजो एरिया आरोना हाजोआव मोनफैथारबाय फरायनो बिराद खस्थ' जादों जोंना आदाया सलायबाय आरोना ओमफ्राय माने एक्सचेन्ज खालामबाय दा आं दसे गाखोलायनोसै चलो माका लागा हाजो एरिया ना गाइस बिनिखायनो बिराद प्रब्लेम आरोना नाजाय थांनो हाला आरो साइकेलजों बिराद माने गोजौ एरिया ना माने सलायखौनो हाला आथिङा साजोबबाय रुबायलायबाय आरो ओमफ्राय नै गाहायाव न' गोजा माने गाहायाव माने न'फोरा नायदो आरो बोरै थाबा थाबि न'खाय नायदो गाइसनो बिदि बोरै थायो थाबा थाबि ना सिला होननाय दं ना मा होननाय दं आरोना गाइस ओमफ्राय मबाइल टावारा बैयावनो दं बैखिनियाव माने हाजोनि गेजेराव आरोना लामाया नै आइदो जालालै नारनोबो हाला नायदो गाइसनो हाजोनि गेजेराव लामाया माने मा होनना बुङो दखान गंसे मोनदों आरो बेयाव माने एसे साहा लोंनानै एनारजि लानोसै आरोना बिराद मेंबाय नालाय सिंथिंबो थाजोब्बाय आरोना ओमफ्राय दा साहा लोंसै लोगोसे होनानै साया बेयाव लाबाय आरोना ओमफ्राय दा जानि मा होनना बुङो साहाखौ लोंखांबाय जोङो ओमफ्राय दा बिनिफ्राय थांफिनसै ओमफ्राय जोंना साहाखौ बिराद गोदाव फुदुंदों आरोना बायद' साहाथ' बरिया बनायছে আপুনি খাই ভাল লাগিল থাকি কেনেকুৱা লাগিল ভাল লাগে নে চাহটো খাই ভাল লাগিল এনেকৈ বনাই থাকক আৰু কেতিয়াবা আহিলে আপোনাৰ খাই যাবলৈ আশা এটা থাকিল থাকিব কৈছোঁ
आरो थांबावनांगौ 1 किल'मिटारसो ओमफ्राय दा जोंना एसे गोबाव जालांसिगोन आरो हस्टेलाव थांनाया फाइनालि मा होनना बुङो बिराद दुखु नांबाय आरो ना माने इमान खस्थ' खालामना फैनानै ओमफ्राय मा होनो बेयाव माने हाबनो मोनासै आरो ना नै गेटआ बेनो आरो नै मा लिरनाय दं नायना लाबानो जाबाय रियेलि सरि मानोना देखायनो हायासै मोना फैबाय नालाय ओमफ्राय दा मोनानायखाय माने पारमिसन गैयाबा आरो हाबनो मोना ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायनो सानदोंमोन नाथाय देखायनो हायासै बिनि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय बिराद खस्थ' खालामना फैबाय नों जुदि माबा मोनसे बुस्थु खस्थ' खालामना फैनानै मोनाबाथाय बिराद बोरैबा मोनो आरोना गोसोआ ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायनो हायासै गोसोआव बिराद बोरैबा मोनदों आरोना इमान खस्थ' खालामना फैबाय सिं सालायलायबाय साइकेल सालायनानै आरोना इमरान गोजौआव माने हाजो गोजौआव साइकेल सालायनानै माने सिं साजोबना फैबाय होमबाबो माने देखायनो हायासै बिदिबाथाय बोरैबा मोनो हेल' गाइस मा होननानै बुङो माने आं ओजोंहाय भिडिअखौ बोरैबा मोननानै माने फोजोबबोआसै आरोना ओमफ्राय दा हस्टेलाव मोनफैनानै ओमफ्राय दा भिडिअखौ दासो फोजोबनोसै आरोना ओमफ्राय इमान खस्थ'यै थानानै माने सिं सालायलायनानै सिङाव हाबनो मोनासै जायगाखौ मोजाङै एक्सप्लर खालामनो मोनासै आरोना बिनि थाखायनो एसे बोरैबा मोनदों ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो आं बेखौ मिन्थिला आं गावनो गाज्रि मोनदों आरोना मानोना नोंथांमोना देखायनो हायासै जायगायाव थांदोंमोन बिनि थाखाय आरो खेबसेबाव निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय जों आरो बेलेग बेलेग जायगाखौ देखायनो नाजाबावगोन नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना बिदिनो सापर्टखौ जेब्लायबो दोनलांबाय थाबानो जाबाय